आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरआइडिएफ आरो एसअपिडि बे मोननै फान्डनि गेजेरजों जे मोनसे सेंसन होनानै स्कुल बिल्डिंफोरखौ साबना हामना लुनायनि मुङाव दा 7 कौटि थाखानि मोनसे एस्टिमेटजों बिल्डिं लुनायनि थाखाय जे सेंसन होदों बे सेंसननिनो मोनसे दतमा गोजौ फरायसालि हिनजावसा फरायसालियावबो आंनि समस्थियाव आं बेखौ रिकमेन्ड खालामनानै दिनै बेवहायबो सेंसना जाबाय आरो बिनि थाखाय आंनि गुवाहाटीनिफ्राय फैनाय जे निर्माण आर्किटेक्ट बिथांमोनहा जे मोनसे कम्पानि दं आसाम गभर्नमेन्टआ जायखौ बे गोदानै सेंसन होनाय बिल्डिंफोरनि स्ट्राक्चारखौ मडेलखौ बानायनो थाखाय डिपिआर बानायनो थाखाय दायित्व होदों बिथांमोनखौ लाफानानै फोरोंगिरिफोर ओनसोलनि साननो हनो गोरों मानसिफोर गासैबो फरायसा लाफाजोबनानै दहाय नायबाय फुंनि बाहागोआव आरो गासैजोंबो रायलायनानै थिक थाक खालामनानै दिनै गसाइनिसिना जोंनि नैबे नेहरू भकेसनेलावबो जे फरायसालिखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि अल बड' स्टुडेन्टस इउनियन कनकेश्वर नार्जारी सोरगोआरि बिथाङा जिहेतु बेखौ गायसनलांदोंमोन आरो बिथांखौ गोसोखांनानैनो आरो लोगोसे जोंनि बर' जाथिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बेवहायनो जिहेतु फोरोंगिरि हिसाबै मावफैदोंमोन आङो सिगां सासे भारतनि नोगोरारि जानानै ब्रिटिशनि 200 बोसोर सासन खालामनायनिफ्राय भारतबर्षखौ गादबनाय नासयनाय आरो सोबख'नायनिफ्राय उदां खालामनो थाखाय जे मोनसे दुलाराय भारत नाङै मोनसे अहिंसानि नीतिजों सोमावसारनाय जादोंमोन बे सोमावसारनायनि दैदेनगिरि हिसाबै भारतबर्षनि भारतीय नागरिकनि बिफा महामानब महात्मा गान्धीनि दिनै जोनोम सान आरो बे जोनोम सानाव आङो बिथांखौ दिनैहाय जोंनि भारतीय नागरिक हिसाबै आं सासे बिथांनि आथिङाव हमनानै आंनि गोरबो गोसो सिंनिफ्राय खुलुमनायखौ सिबिनायखौ जासिहरबाय जोङो दिनैहाय भारतीय नागरिकआ खर' दैखांनानै सारा पृथिबियाव जोंनि उदां मोनसे गावनि मोन्थाय गावनि मोनसे मर्यादा गावनि मोनसे गोहोखौ लानानै जुदि थांनानै दङ होनोबा एकमात्र महामानब महात्मा गान्धीनि अहिंसा नीतिजों सोमावसारनानै ब्रिटिशफोरखौ भारतनिफ्राय होखारहरनो हानाय बेनि जाहोनावनो जों दिनैहाय भारतीय नागरिकफ्रा थांनानै थानो हानाय जादों आरो महात्मा गान्धीया जाबाय सासे अहिंसानि फुजारि आरो बिथाङा देश अतार हादोरखौ बोरै अनसायनांगौ बोरै सिबिनांगौ आरो हादोरनि थाखाय गावखौ बोरै बावसोमनांगौ बेखौनो बिथाङा जोंनो मोनसे आदर्श हिसाबै गायसनना गालांदों आरो बे महात्मा गान्धीनि मोनसे अहिंसानि नीतिखौनो लानानै दिनै सारा पृथिबियाव मोनसे सुबुं मोनथायनि थाखाय गाव गावनि हादोरनि अधिकारनि थाखाय सोमावसारनाया जाबोदों आफ्रिकायाव जाबोदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन राष्ट्रफ्राव जाबोदों दा अहिंसाया मोनसे परम धर्म अहिंसाया मोनसे गिदिर मोनसे जोंनि जुजिनायनि हाथियार बेखौ महात्मा गान्धीया जों बयनोबो फोरोंलांदों आरो बेखौनो लानानै जोंबो मोनसे समावहाय दुलाराय बर' हारिनि राजनैतिक गोहोनि मोन्थायखौ नागिरनानै गोमानाय जोंनि हादोरखौ मोनफिननायनि बे मोनसे सुबुंनि सोमावसारनायाव महात्मा गान्धी जातिर पिता जायखौ जों बुङो बिथांनि बे अहिंसा नीतिखौनो जोंबो पालन खालामनानै सोमावसारबोदों आरो गमामायैनो महात्मा गान्धीनि बे अहिंसा नीतिजों सोमावसारनायखौ मानिनानै जोंबो सोमावसारबोनायखौ भारत सरकारा गनायथि होबोदों आरो बेनि गेजेरजों दिनैहाय जोङो बर'फ्रा जेखिनि दाबिखौ खालामनानै सोमावसारबोदोंमोन बे गासैबो जाफुङाखैबाबो बांसिना जाफुंजोबनायनि बे लामायावनो फैदों आरो बेयो बे अहिंसा नीतिजों गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायनि मोनसे फिथाइ आरो बे गासैबो महात्मा गान्धीनिनो मोनसे आदर्श नीति दिनै सारा पृथिबियाव जे गोसारनानै थाबाय बेनिनो मोनसे फोरमान दिनैनि बे गोथार दिनाव बेखायनो आङो जोंनि जातिर पिता महात्मा गान्धीखौ आरोबाव गोसोखांनानै दुलाराय भारत नाङै दिनै बयबो जेरैहाय बिथांखौ फालिदों बिथांखौ सिबिदों आरो बे सिबिनायजोंनो लोब्बा लाखिनानै आं गसाइनिसिना जोंनि नेहरू भकेसनेल हाई स्कुलाव बिथां माने बिनि गाहाय फोरोंगिरिया गावनि फरायसा आरो फोरोंगिरि लोगोफोरखौ लाफानानै ओनसोलनि जोंनि आइ आफा रायजोफोरखौ लाफानानै जों मोनसे सिबिनायनि हाबाफारि लादों बेवहाय दसे सम बाहागो लाफैनानै बिथांखौ सिबिनाय आरो बिथांनि फारसे मान बावनायनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानानै गोजोननाय मोनदों थारैनो दिनैनि दिना जोंनि थाखाय मोनसे भारतीय नागरिक भारतनि नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे बेसेबांबा गिदिर माने गोसोखांजाथाव मोनसे जारिमिनारि देरहासारनि सान होननानै आं साननानै लायो
आरो खर'गंग्लायै आं बिथांनिसिम मान बावनायखौ जासिहरो। दिनै नोंथाङा गंनै फरायसालियाव जिथु 3 BH बिल्डिं लुनायनि हाबाफारि सामलायदों बिनि गेजेरजों नोंथाङा फोरमायथिगोन। आङो फुंनि बाहागोआव जोंनि दतमा गोजौसिन फरायसालि हिनजावसा फरायसालि जे दङ गार्लस हाइ स्कुल बे फरायसालिनि न'फ्रा जिहेतु जोबोरैनो गाज्रि जाबाय बायहं जिहं जाबाय फरायसाफोरखौ फोरोंगिरिफ्रा नांगौ रोखोमनि फोरोंनो हानाय बे रोखोम अबस्थानि बिसिनाव स्कुल बिल्डिं गैया फोरोंगिरिफ्रा जिरायनायनि नांगौ रोखोमनि मोजां स्कुल बिनि बिल्डिंनि अबस्था गैला दा बेखौ नोजोर होनानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय RIDF आरो SOPD बे मोननै फान्डनि गेजेरजों जे मोनसे सेंसन होनानै स्कुल बिल्डिंफोरखौ साबना हामना लुनायनि मुङाव दा 7 कौटि थाखानि मोनसे एस्टिमेटजों बिल्डिं लुनायनि थाखाय जे सेंसन होदों बे सेंसननिनो मोनसे दतमा गोजौ माने हिनजावसा फरायसालियावबो आंनि समस्थियाव आं बेखौ रिकमेन्ड खालामनानै दिनै बेवहायबो सेंसना जाबाय आरो बिनि थाखाय आंनि गुवाहाटीनिफ्राय फैनाय जे निर्मान आर्किटेक्ट बिथांमोनहा जे मोनसे कम्पानि दं आसाम गभर्नमेन्टआ जायखौ बे गोदानै सेंसन होनाय बिल्डिंफोरनि स्ट्राक्चारखौ मडेलखौ बानायनो थाखाय DPR बानायनो थाखाय दायित्व होदों बिथांमोनखौ लाफानानै फोरोंगिरिफोर ओनसोलनि साननो हनो गोरों मानसिफोर गासैबो फरायसा लाफाजोबनानै दहाय नायबाय फुंनि बाहागोआव आरो गासैजोंबो रायलायनानै थिक थाक खालामनानै दिनै गसाइनिसिना जोंनि नैबे नेहरू भकेसनेलावबो जे फरायसालिखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि अल बर' स्टुडेन्टस इउनियन कनकेश्वर नार्जारी सोरगोआरि बिथाङा जिहेतु बेखौ गायसनलांदोंमोन आरो बिथांखौ गोसोखांनानैनो आरो लोगोसे जोंनि बर' जाथिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बेवहायनो जिहेतु फोरोंगिरि हिसाबै मावफैदोंमोन दा बे सानै गिदिरथार महान नेता बर' जाथिनि बिफा बर' जाथिनि खांगिबि बर' जातिखौ रैखाथि होग्रा बेबायदि फरायसा आफादखौ दैदेनबोनाय बे बिथांमोन सानैखौ गोसोखांनानै सिबिनायनि महरै मोनसे थांखिजों उद्देश्यजों आङो बेवहाय गसाइनिसिना हाइ स्कुलावबो गोदान बिल्डिंखौ लुनांगौनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआव बे 7 कौटि थाखानि स्किमखौ बेयाव होनांगौनि थाखाय लिरनानै होनाय जादों आरो बे मथे दिनै बेवहाय सेंसन जादों 7 कौटि थाखानि गोदान स्कुल बिल्डिंआ बेयाव लुफुंजासिगोन बेखौबो जोङो अलरेडि दा आर्किटेक्ट बिथां इन्जिनियारनि ग्रुपआ जे फैनानै दंफैयो बिथांमोनखौ लानानै जों जायगाखौ नायजोब्बाय ओनसोलनि फरायसा फोरोंगिरि गार्जेन बिथांमोन SMDCनि गासैबो मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै जों सावरायलायनानै दा आसाम गभर्नमेन्टनि बे होनाय स्कुल बिल्डिंनि जे सेंसन मथे बेवहाय बिल्डिं गोदान लुनायनि गासैखौबो जोङो जायगा थायगा थिग थाक खालामनानै लाजोब्बाय।